गिबियावनो बयखौबो गोदान आपडेट इउट्यूब चेनेलखौ नायगिरि नोंथांमोनखौ बरायग्रोना लाबाय। दिनै आं नोंथांमोननो मोनसे गोनां भिडिअ लाबोदों। नोंथांमोना नैबे भिडिअखौ नायबानो जाबाय। दिनै भिडिअआ मानि सायाव जागोन नोंथांमोना थाबनाय एबा टाइटेलाव नायनानै एसेब्लाबो हमनानै मोनखादों जानो हागौ। आं दिनै नोंथांमोननो खोन्थागोन जोङो इन्डियान पस्ट पेमेन्ट बेंकखौ जोङो गावबागावनि मबाइलाव माबोरै खुलिना लानो हायो। आं नोंथांमोननो बेखौ खोन्थाया, एकाउन्टखौ माबोरै खुलियो बेखौ खोन्थाया। आं सिगांनो नोंथांमोननो बे भिडिअखौ बानायनानै होखांबाय। आं दिनै नोंथांमोनजों बे रिलेटेड जोङो बे इन्डियान पस्ट पेमेन्ट बेंकनि रिलेटेड एपआव जोङो माबोरै अपेन खालामना लागोन बेखौ आं नोंथांमोननो खोन्थागोन। दा दङ आंनि खाथियाव एटिएम कार्डबो। सिगांनो आं एप्लाइ खालामनाय भिडिअखौ नोंथांमोननो खोन्थाखाबाय। बिनिफ्राय आं दा नोंथांमोननो बिनि एप्सआव नोंथांमोननो खुलिनानै खोन्थागोन। जायफ्रा बिनि एप्सखौ मोनाखै नोंथांमोना सिगांनि भिडिअ नायबा मोनगोन। बिनिफ्राय नोंथांमोना दाबो मिथिसिगोन बबे एप्सआव खुलिगोन। नोंथांमोना नैबे भिडिअखौ नायबानो जाबाय। अब्ला भिडिअखौ जागायलांबाय थानोसै, नोंथांमोना नायबानो जाबाय। आरो जायफ्रा गोदान आपडेट इउट्यूब चेनेलाव दिनैसो फार्स्ट टाइम नोंथांमोना चेनेलखौ नायदों, भिजिट खालामदों, नोंथांमोना अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय। बेफोरबायदि गोदान नोंथांमोना अनलाइननि भिडिअ मोनबाय थानो हागोन गोदान आपडेट इउट्यूब चेनेलनि गेजेरजों। आरो नोंथांमोना भिडिअखौ जागायनायनि सिगां लाइक होदो। बिनिफ्राय नोंथांमोना माबाफोर बुजियाखैब्ला नोंथांमोना कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामनानै खोन्थाहरबानो जाबाय। अब्ला आङो नोंथांमोननो खोन्थानोसै। जों फार्स्टआव बेखौ प्ले स्ट'राव अपेन खालामना लानांगोन। बिनिफ्राय आङो प्ले स्ट'रखौ अपेन खालामबाय। बिनिफ्राय आङो इयाव सार्च खालामसिगोन। नोंथांमोना नायबानो जाबाय। IPPB ना सार्च खालामबानो जाबाय। अब्लानो बिनि एप्सआ फैगोन, नायबानो जाबाय। डाटाखौ अन खालामना लानो बावदों, सरि। नायबानो जाबाय। नोंथांमोना भिडिअखौ फारसेनिफ्राय नाय। अब्ला आङो बेखौ डाउनलड खालामखाबाय। बिनिफ्राय आङो दा माबोरै अपेन खालामगोन बेखौ खोन्थागोन नोंथांमोननो, नायबानो जाबाय। बेनो बिनि इन्डियान पस्ट पेमेन्ट बेंकनि बे एप्सआ बेनो। बेखौ नोंथांमोना खुलिना लायोब्ला नोंथांमोना इजिलि नोंथांमोना रिचार्ज, नोंथांमोना इलेक्ट्रिक बिल, नोंथांमोना रिचार्जबो सोना लानो हागोन। टिभि रिचार्जफोरबो नोंथांमोना अनेक खामानि मावनो हागोन। बिनिफ्राय आङो दा बेखौ अपेन अप्सनाव थुनानै होगोन। नोंथांमोना नायबानो जाबाय। बेयाव अपेन नुदों, नोंथांमोना बेयाव खनसे थुनानै होबानो जाबाय। अब्ला बिनि पेजआ बेफोरबायदि गेवगोन, नायबानो जाबाय। आं दा एटिएम कार्डजों खुलिगोन दै। जोङो स्टेट बेंक थानायफ्रा जोङो SBI इउन'खौ खुलियो। बिनिफ्राय गावबागाव बेफोरबायदिनो मोनसे रिलेटेड एप्स थायो, बेखौ जोङो खुलिना लानांगौ। बिनिफ्राय दा इन्डियान पस्ट पेमेन्ट बेंकनिया बे रिलेटेड एबा बेखौ आं दा अपेन खालामसै। बिनिफ्राय बेयाव नोंथांमोना नुगोन लगिन अप्सन, बेयाव नोंथांमोना खनसे थुनानै होबानो जाबाय। अब्ला बिनि पेजआ बेफोरबायदि गेवगोन। बेयाव नायबानो जाबाय। बेयाव एकाउन्ट नाम्बारखौ होनांगौ। बिनिफ्राय बेयाव कास्टमार आइडिखौ होनांगौ। बिनिफ्राय बेयाव डेटखौ होनांगौ। बिनिफ्राय बेयाव मबाइल नाम्बारखौ होनांगौ। बिनिफ्राय रेजिस्टाराव खनसे थुनानै होनांगौ। अब्ला आं होजोबनोसै, नायबानो जाबाय। अब्ला आङो गासैखौबो बेयाव होबाय। गोजौआव नायबानो जाबाय। गोजौआव आङो बेयाव एकाउन्ट नाम्बारखौ होबाय। बिनिफ्राय बेयाव कास्टमार आइडिखौ होबाय। बिनिफ्राय बेयाव डेटखौ होबाय। बिनिफ्राय मबाइल नाम्बारखौ होबाय। जायफोरना कास्टमार आइडिखौ मोनाखै नोंथांमोना बेयाव CIF नाम्बारखौ होबाबो जागोन। बिनिफ्राय नोंथांमोना इजिलि अपेन खालामनो हागोन। बिनिफ्राय आङो दा गासैखौबो जोब्बाय, नायबानो जाबाय। आं बेखौ एकाउन्टखौ मबाइलजोंनो एप्लाइ खालामनो हायो दै। बे इन्डियान पस्ट पेमेन्ट बेंकखौ जायफ्रा एप्लाइ खालामनो मबाइलजोंनो हायो। आं सिगांनो नोंथांमोननो भिडिअ बानायनानै होखांबाय। जोङो बेयाव कम्पिउटारफोराव थांनो गोनां गैया, बेंकआव थांनो गोनां गैया। जोङो अनलाइन गावबागावनि मबाइलजोंनो हायो। बिनिफ्राय दा रेजिस्टाराव थुनानै होबानो जाबाय। बेयाव नुगोन गाहायाव रेजिस्टार, बेयाव खनसे थुदो। बिनिफ्राय बिनि पेजआ बेफोरबायदि गेवगोन। बेयाव नोंथांमोना पिन दोननांगौ, नायबानो जाबाय। मोनब्रै दोननांगौ, 1 2 3 4। नोंथांमोना मोनब्रै पिन दोननांगौ। गोसोबायदि नोंथाङा गोसोआव थानाय बायदि बे पिनखौ दोननांगौ। बे पिनखौ मानो दोनो होननानै बुङोब्ला नोंथाङा जेब्ला बे एप्सखौ अपेन खालामगोन, नोंथाङा सोरनोबा बेंक एकाउन्टआव फैसा सोनोबा, नोंथाङा रिचार्ज सोनोबा नैबेखौ पिनखौ खुलिनानै नोंथाङा सोनांगोन। अब्ला आं बेयाव दोननोसै, एम पिन दोननोसै बेयाव। अब्ला आङो थुनोसै 1425। बिनिफ्राय बेयावबो गाहायाव दङ रि इन्टार एम पिन, बेखौबो बिदिनो सेम टु सेम नोंथाङा थुनानै होबानो जाबाय। अब्ला आं बेखौबो सेम टु सेम थुनोसै। अब्ला बेखौ थुखांनायनि उनाव नोंथाङा गाहायाव ओंखारगोन सेट एम पिन। बे सेट एम पिनखौ नोंथांमोना खनसे थुनानै होबानो जाबाय। अब्ला बेफोरबायदि पेज गेवगोन। बेयाव नायबानो जाबाय। बेयाव दङ नोंथांनि डेट अफ बार्थफोरखौ सोंदों, नोंथाङा बेयाव सेलेक्ट खालामबानो जाबाय, नुखागोन। बिनिफ्राय नोंथाङा हायाब्ला नोंथाङा बेयाव गाहायाव नोंथांमोना सायख'नानै माखौ हायो नोंथाङा बेखौ होबानो जाबाय। बिनिफ्राय बेयाव नोंथांनाव बेयाव स्कुलनि नेमफोरखौ सोंगोन, नोंथांमोना बेफोरखौ होबानो जाबाय। फार्स्ट स्कुल, डेट इउ हेभ एटेन्डेड बेफोरखौ सोंगोन। नोंथांनाव बे फार्स्ट स्कुल नोङो बबाव गाबज्रिनाय बेफोरखौ सोंजोबगोन। बिनिफ्राय नोंथाङा बेखौ फिलआप खालामनांगौ। अब्ला आङो थाब खालामसै, नोंथांमोनाबो हाखागोन बेखौ इजिलि। नोंथांमोना हायाब्ला नैबेयाव अप्सन दं, नोंथांमोननो खोन्थानि आं। नैयाव अप्सन गुबुनखौ नोंथाङा सेलेक्ट खालामनानै नोंथाङा बेयाव फिलआप खालामबानो जाबाय। बेयाव नायबानो जाबाय प्लिज टाइप एन्सार, बेयाव प्लिज टाइप एन्सार बेफोरखौ नोंथाङा टाइप खालामजोबनांगोन। बिनिफ्राय नोंथांनि बियो गासैबो अपेन जाजोबगोन, जेबो प्रब्लेम जानाय नङा। अब्ला आङो गासैखौबो
बेयाव आं फिलआप खालामग्रोनोसै बिनिफ्राय नायबानो जाबाय बेयाव दङ एड सिकिउरिटि कुइसन बेखौ आं गासिबखौबो बेयाव फिलआप खालामजोब्बाय बिनिफ्राय मोनसेबो बाखि गैला बिनिफ्राय गाहायाव नुदों साबमिट बे साबमिट बाटनाव खनसे थुनानै होबानो जाबाय अब्ला आङो थुनोसै बारा गोबाव खालामलांला भिडिअखौ नोंथांमोना नायबानो जाबाय बेफोरबायदिनो नोंथांमोना बेयाव जेखौ बिदों नोंथांमोना बेखौ फिलआप खालामबानो जाबाय आरो नोंथाङा हायाबाबो नोंथाङा जिखुनु नोंथाङा थुबाबो बेयाव गेवगोन अनलि बेयाव नेमफ्राल' सेम जाना आलादा आलादा जानांगोन अब्ला आङो बेयाव साबमिटआव थुनानै होनोसै अब्ला नायलांबाय थादो भिडिअखौ नायजोब फारसेनिफ्राय बिनिफ्राय जायफ्रा गोदान साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय बिनिफ्राय बेफोरबायदि पेज गेवगोन बेयाव नोंथांमोना एलाउआव थुनानै होबानो जाबाय बिनिफ्राय नायबानो जाबाय बे पिनखौ इयाव अटिपि नाम्बार फैगोन बे अटिपि नाम्बारखौ नोंथाङा होनांगौ दै अट'मेटिक जाखागोन नै अब्ला आंना साक्सेसफुल जाबाय नोंथांमोना नायनो हागोन नायबानो जाबाय साक्सेसफुल जाबाय दै रेजिस्ट्रेसन साक्सेसफुल बिनिफ्राय दा लगिनआव खनसे थुनानै होबानो जाबाय अब्ला आङो दहाय फार्स्टआव पिन होदोंमोन ना बेखौ आं दा बेयाव होनानै बेखौ लगिन खालामनांगौ खेवनांगौ नायबानो जाबाय आं दहाय नोंथांमोननो खोन्थादोंमोन बे पिनखौ गोसोआव थानांगौ होननानै बिनिफ्राय बे पिनखौ होफिनबानो जाबाय अब्ला आं खेवनोसै बेखौ 1425 थुदोंमोन बिनिफ्राय गेवबाय बियो नायबानो जाबाय फाइनालि आंनिया बियो साक्सेसफुल जाबाय नोंथांमोनाबो जायफ्रा रोङाखै नोंथांमोना बेफोरबायदि खालामबानो जाबाय अब्ला नायदो बेयाव आं गासिबखौबो बेयाव नुबाय नै सेन्ड मानि बेयाव नोंथांमोना फैसाबो ट्रेन्सफार खालामनो हागोन आरो नोंथांमोना बेयाव नोंथांनि बेलेन्सखौ नायनो हागोन दा फार्स्ट गोदानसो नालाय बेयाव फैसाया थाखानाय नङा नायबानो जाबाय 20 थाखा बेयो अट'मेटिक थाखायो जायफ्रा गोदान एकाउन्ट खुलियो बयनावबो 20 थाखा फैसाया थाखागोन बेफोरबायदि नायनो हागोन बिनिफ्राय नोंथांमोना बेयाव सेन्ड मानि फैसा सोनो हागोन QR क'डजों नोंथांमोना स्केन लानानै हागोन बिनिफ्राय नोंथांनि QR क'डखौ बर'नानै बेलेगनिफ्राय नोङो फैसाखौ लानो हागोन अब्ला लोगोफोर दिनै भिडिअआ एसेनोसै आं नोंथांमोननो बेखौनो शेयार खालामनो होननानै बे भिडिअखौ बानायनाय जाबाय जायफ्रा रोङा नोंथांमोना दिनै रोंबाय आरो जायफ्रा नोंथांमोना दासिमबो नोंथांमोना इन्डियान पस्ट पेमेन्ट बेंकखौ एप्लाइ खालामाखै नोंथांमोना गावबागावनि मबाइलजोंनो एकाउन्टखौ खुलिनो हागोन नोंथांमोना बेंकआव थांनांगौ गोनां जानाय नङा आं नोंथांमोननो खोन्थाखाबाय आंनि सिगांनि भिडिअआव नोंथांमोना थांना नायोब्ला नोंथांमोना रोंगोन बिनिफ्राय बेयाव गासैखौबो साक्सेस जाजोब्बाय बिनिफ्राय एटिएम कार्डखौ माबायदि एप्लाइ खालामो बिनि भिडिअखौ आं सिगाङावनो होबाय जायफ्रा दासिमबो इन्डियान पस्ट पेमेन्ट बेंकखौ खुलिखांनायनि उनाव नोंथांमोना एटिएम कार्ड मोनाखै बेखौ नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन माबोरै हागोन होननानै बुङोब्ला आं सिगाङावनो नोंथांमोननो भिडिअ मोनसे बानायनानै होदोंमोन नोंथांमोना बै भिडिअखौ नायोब्ला नोंथांमोना फाइनालि हागोन नोंथांमोना एटिएम कार्डखौ मोनगोन सप्तासेनि गेजेरावनो अब्ला लोगोफोर दिनै भिडिअआ एसेनोसै आं नोंथांमोननो बेखौ शेयार खालामबाय मोजां मोनदोंबा लाइक खालामदो बेफोरबायदिनो गोदान गोदान नोंथांमोना अनलाइन भिडिअ मोनबाय थानो हागोन आंनि बे गोदान आपडेट इउटुब चेनेलनि गेजेरजों आरो जायफ्रा दासिमबो फेसबुक पेजाव फल' खालामाखै नोंथांमोना खालामहैबानो जाबाय डिसक्रिपसनाव दं लिंकआ नोंथांमोना खालामनानै होबानो जाबाय सापर्ट होबानो जाबाय नोंथांमोननि लाइक नोंथांमोननि कमेन्टखौ नुनानैसो जोङो मोजां मोजां भिडिअ लाबाय थानो मोजां मोनो बिनि थाखाय नोंथांमोना सापर्ट होबानो जाबाय अके लोगोफोर अब्ला दिनै भिडिअआ एसेनोसै